महाराजा बिश्व सिंह दासो सिन्था खालामबाय, दासो सिन्था खालामबाय महाराजा। एसे गिदिर जयपुर रायजोनि राजा जानानै सासेल' फिसा हिनजाव खांबाय, दा सासे फिसा हिनजावनि थाखायनो गिलु बालु जाला जाबाय महाराजा। दासो जाबाबो लोंबाबो सुख गैला महाराजा आरो रानि बिमाया, मिथिबायथ' महाराजा। बेखायनो हाबा जायोब्ला रायजो जायोब्ला सानै साथाम गथ' खांनांगौ, सासेल' खांनानै मा मोनखो महाराजा? नों दिनै फिसाजो सासेल' खांबाय, फिसा हौवा मोनाखिसै, खाङाखिसै। नों दाना जाबाबो लोंबाबो सिन्था, उन्दुनो ओंखारा, जानो गोसो गैया, दासो सिन्था जाबाय। आंनानो स्रा महाराजा, आंनानो स्रा। थारमाने हिनजावबो गैया, गाबलाय खुलायबो गैया, सिन्था खालामनांगौ गैया। नायदो महाराजा, नों नुखाबायना बे जुगखौ, बे एखेबारे दानि जुगाव हिनजावखौनो लानो गिबाय आङो। माबोरै गिदों होननानै बुङोब्ला ओरैबायदि दा बर्थमान खारनाया फिसाय गोनां हिनजाव गोनाङासो खारो। बेफोरबायदि जुदि फिसाय थाखानानै हिनजाव गोनांखौ दोनखारोब्ला, फिसाखौ गालाङोब्ला बेसेबां फाब, बेसेबां फाब। बे फिसाखौ खांनायाव बे गथ'खौ गारलांनानै फिसाय गोदान लानानै खारनायाखि बेखि मोजां? आसा दे, नों फिसाय लाना खारबाय खारबाय, नाथाय फिसाय लाना खारनानै नों साननैसोल'सो मोजां मोनजागोन। बिनि उनाव मा जागोन मिथिगौ नोङो? एम्फौ दैनानै थैगोन, एम्फौ दैनानै थैगोन। हाबाब नोंसोर गोसोथोनानै लालायबाय, मोजां मोननानै लालायबाय, रायजो जादोलाय दा फिसाय मोजांबाबो गाज्रिबाबो। फिसायखौ नागारनानै गोदान सेंग्रा लानानै खारनाया मा नियम जाखो बेलाय? बे मोजां जायाखै। सोर मोजां होननांगौ? आंनानो स्रा। बेफोरखौ नुनानैनो हिनजावखौ लानोनो गिबाय आङो। आरो सोरनाबा सोरनाबा बिखुनजोआनो गाज्रि, खारग'बा खारग'बा खालामो, सोरनाबा सोरनाबा बिखुनजोआबो गाज्रि, बिनिखायनो खारनो गोनां जायो खायसे। दा बेखायनो सानदों आं, आरो सोरनाबाबो हौवाया हिनजाव थासेयावबो फिसा थासेयावबो मानो खारनांगौ? खारनांगौ मानो लानानै मालायनि हिनजावखौ, मालाय हाबा जानानै रायजो जानांगौखौ मानो गोसोथोना लानानै खारनांगौ? लाजिनांगौलै, लाजिनांगौ रायजोफोर, लाजिनांगौ। मानो लाना खारनांगौ? मोजांबाबो गाज्रिबाबो लाबायब्रा नों हिनजावखौ, गथ' खांबाय, मोजां खांनांगौ खांबाय जेला लादो, रायजो जादो। ए हिनजाव लानानै माने गोदान लानानै खारनानै दस्राव खामानि मावहैब्लासो माने।